लोगोफोर सेमी फाइनाल दा जाय बाय इलेक्शन जानो थांदों बे जाबाय मोनसे सेमी फाइनाल नेक्स्ट फाइनालाव जोङो ओरैनो देरहागोन सेमी फाइनालखौथ' जों देरहाना दंखायो थांनाय एमपी इलेक्शनखौबो जोङो अनअफिशियली देरहादोंमोन अफिशियली यूपीपीएलआ देरहादों मित्रजुदा देरहादों नाथाय जोङो अनअफिशियली देरहादोंमोन यूपीपीएलआ बै माखासे एजीपी बीजेपीनि भटखौ लानानैसो देरहादोंमोन हाग्रामा महिलारी सारनि बुंनाय आरो हाग्रामा महिलारी सारनि बीपीएफ पार्टीनि जाय कैंडिडेट सिडली समस्तियाव बिथाङा गोबां रोखोमनि पलिटिकल एटाक खालामबाय थादों गावनि भट बेंकखौ स्ट्रं खालामनो थाखाय माखासे जायफोरा सोलिबाय थानाय जि एजेंडा पलिटिकल जि एजेंडा बा माने पलिटिकल जि भट बेंक राजखान्थियारि जि माने जाफुंसारनाय बेखौ जाफुंनो थाखाय मोनसे इस्यु ओंखारबाय थादोंमोन ना 16टा डिपार्टमेन्टखौ फिन गथायफिनबाय दा थानाय प्रमोद बर' बिथांनि सरकारा बे एजेंडाखौ पाब्लिकफोरनि सिगाङाव जों बुंनायखौ नुनो मोनदों बीपीएफनि जाबाय बे जाबाय मोनसे बरिया टारगेटेड मोनसे पॉइंट बेखौ लानानै टारगेट खालामगासिनो थादों बिथांमोना आरो बेल' नङा बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा मा बुंबाय थादों आं माखासेनिखौ खोनासंनानै नोंथांमोननो बुंनो नाजागोन हाग्रामा महिलारी सारनिखौथ' आं मैयाबो नोंथांमोननो खिन्थादों सो बिथांनि एटाका मा रोखोमनि नोंथांमोननो बुजायनो बांद्राय गोनांथि गैला नाथाय दा जाय एटाक सोलिबाय थादों बे ओरैबायदि यूपीपीएलनि सरकारनि सायाव प्रमोद बर'नि सायाव थानाय जि एटाक सोलिबाय थानाय बेखौ नोंथांमोना खोनाखादों थेवब्लाबो आं नोंथांमोननो खिन्थाफिननो नागिरनायनि खारनखौ नोंथांमोननो आं लास्टआव खिन्थागोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायथार लोगोफोर बहुत माबा मोनसेथ' सोलोंनो हागोन नोंथांमोना स' बेवहाय आदारवाइज जेबो गैया जोबोर सिम्पल भिडिअ नाथाय नोंथांमोना बेवहाय माबा मोनसे नङा माबा मोनसे बुजिनो हागौ आं नोंथांमोननो माबा मोनसे क्लु होनो हागौ आरो बै क्लुखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों बुजिगोन स' बिथांमोना मा एटाक खालामदों बीपीएफनि नेता बिथांमोना मा रोखोमनि पलिटिकल एटाक खालामदों आं नोंथांमोननो खिन्थानि 16टा डिपार्टमेन्ट बेखौ हरफिनबाय लांफिनबाय आसाम सरकारा बे मोनसे जाहैबाय आरो दा थानाय सरकारा जेबो खामानि मावाखै माने बीपीएफनि समनि जि बीटीसीमोन बै बीटीसीआ जोबोर जौगानायमोन मोजांमोन दा थानाय प्रमोद बर'नि सरकारनि समनि जि बीटीसी बा बीटीआर बे जोबोर गोग्लैसोबाय जोबोर गाहायाव थांगासिनो थादों जोबोर अबस्थाया गाज्रि बेबादि बिथा बुंदों माने बिथांमोना बुंदों बीपीएफनि नेताफोरा केम्पेनिं खालामनानै बुंगासिनो थादों आरोबाव मोनसे बाथ्रा बुंदों जेब्ला बीपीएफआ बीटीसीआव दंमोन थांनाय 17 बोसोराव बै समाव बिसोरो आसामाव सोरनि सरकार जागोन सोर सरकार दागोन बेखौ डिटारमाइन खालामोमोन फेक्टरमोन माने बियो नंमारगौ बे बाथ्राया 100% कारेक्टमोन जे हाग्रामा महिलारीनि बीपीएफ नाथाय बै समावथ' यूपीपीएल गैयामोन ना बै समावथ' गुबुन बेबायदि बिसोरनि हेंथा पार्टिबो गैयामोन बेनिखायनो बिथांमोना फेक्टर जायोमोन दाबो जुदि मोनसे जायोबा नो डाउट जोङो फेक्टर जानो हागोन नाथाय जोंनि बर' हारिनि गोरोन्थि बेयो मोननै मोनथाम पार्टी बानायनानै लानाया रिजनेल पार्टी बानायनानै लानाया बेखौथ' मा बुंबावनो नङा होमबा स' जियानो जाया मानो बेखौबो लानानै बिथांमोना एटाक खालामदों पलिटिकल एटाक दा थानाय प्रमोद बर'नि सरकारा बेबायदि जेबो फेक्टर नङा माने उइदाउट यूपीपीएलबो माने आसामा स्ट्रं आसामा सरकार बानायनानै पावाराव दं नाथाय बीपीएफनि दिनाव बेबायदि नङामोन नो डाउट नंमारगौ तरुण गगৈ बिथाङा लानो गोनां जादोंमोन आसाम सरकारा हाग्रामा महिलारीखौसो गियोमोन बै समनि बीटीआरनि सरकारखौ गियोमोन बेबायदि बुंनो नागिरदों दा थानाय प्रमोद बर'नि सरकारखौ रावबो गिया हाग्रामा महिलारीयाथ' मोनसे बाथ्रा बुंदों मा प्रमोद बर'जों जेबो बिसास गैया बियो मा खालामनो हागौ बीपीएफनि कर्मी नेताफोरनि सायाव एटाक खालामनो हागौ बिसोरनि सायाव अत्याचार खालामनो हागौ बेबायदि मोनसे बाथ्रा बुंदों नाथाय नोंथाङा बयबो मिथिगौ बीपीएफनि समाव बहुत गावथारनायबो जादोंमोन आरो मास्टारफोरखौ बहुत गावथारदोंमोन आरो बिसोरनि दिनैसिम जेबो बिसारबो जायाखै बे बाथ्रायाबो नंगौ नाथाय बैफोरखौ यूपीपीएलआ बुंदों नों आं मानसियाथ' बुंनो हाया नालाय स' यूपीपीएलफोरा खिन्थु बेफोरखौ बुंदों नाथाय मानसिफ्रा गमामायैनो बावगारलांबाय जानांगौ बैफोरखौ स' जियानो जाया मानो पलिटिकल एटाक खालामदों बेबादि 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि होनो हायोमोन बीटीसी सरकारा बै समनि हाग्रामा महिलारीनि सरकारा नाथाय दा थानाय सरकारा डिपार्टमेन्टखौ गथायफिनजोब्बाय आरो बेबायदि 3rd ग्रेड 4th ग्रेडनिबो साकरि होनायाखै आसाम सरकारासो होगासिनो थादों बेबायदि पलिटिकल एटाक खालामदों आरो बेखौ मेगन सिगाङाव मानसिफोरा नुगासिनो थादों एडीआरनि गेजेरजों जि साकरि होबाय थादों आसाम सरकारा बेवहाय नोंथांमोना थारैनो
बे बुंनाय बादियैनो नोंथांमोना नुदों स' बाथ्राया बेसेबां सैथो सिं सिं बेखौथ' रावबो मिथिला नालाय माने सायाव जि नुदों बेबायदि नांदों आरो नाथाय बै समाव बेसेबां थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साकरि बोरै होदोंमोन बेखौथ' बै समनि मानसिफोरासो मिथिसिगोन नङा होमबा आरोबाव मोनसे बाथ्रा बुंदों बिटिसि सरकाराव जेब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि पार्टिया दङमोन बिपिएफनि सरकार दङमोन बै समाव माखासे मानसिया गोबां आरजिनो हादोंमोन ठिकादार जोनोम जादोंमोन नङा होमबा स' ठिकादार जोनोम जानायाबो मोनसे साक्सेस स' नोंथांमोना बुंदो ठिकादार जोनोम जानाया साक्सेस ना मा नोंथांमोननि सायाव सोनारसिगोन बेयो स' दानि समाव माने ठिकादारबो जोनोम जाहोनो हायाखै बेबायदि मोनसे टाइपनि बुंबाय बिथांमोना नङा होमबा स' आं बेखौनो बुंगोन ठिकादार जोनोम जानाया मोनसे हारिनि थाखाय बांद्राय साक्सेसफुल नङा होननाबो आं बुंगोन ठिकादारखौ खिन्थु न' डाउट नांगौ गुबुन हारिनि ठिकादारा जोंनि हारिनि थाखाय माबोरै मोजां खामानि मावनो निस्सय मावनाय नङा बेनिखायनो गेदेर गेदेर ठिकादारा कररपति ठिकादाराथ' जोंनि गेजेरनिफ्रायनो जोनोम जानाया दरकारबो बेबो नंगौ नाथाय बयबो मानसियानो जुदि ठिकादार जाजोबबा एम्फौ एनला बायदि जुदि ठिकादारनि अनजिमाया हाजार हाजार जुदि जायोबा बै जातिया डेस्ट्रय जाबाय होनना नोंथांमोना सानखा नङा होमबा स' ठिकादार माने मा नोंथांमोना बयबो बुजिगो ठिकादार माने मा जेसेबां हायो खम बेसेनाव बानायनानै रांखौ ग्लब मन'नाय बेनो जाबाय ठिकादारनि मट' गोसोआव लाखि स' ठिकादार माने लाबथ' जानांगोन ना सबबो जुदि ठिकादार जाजोबबा मा जागोन आरो बिथांमोना बुंदों बिटिसिआ बरबाद जाबाय बिटिआरआ बरबाद जाबाय बिटिआरथ' बुंखाया बिपिएफफोरा बिटिआर बुंखाया गोसोआव लाखि नोंथांमोना बिपिएफनि रावबो सुबुंखौ नोंथांमोना बिटिआर सोदोबखौ बुंनाय एसेबां खोनानाय नङा खोनागोन बिटिआर गोजोन गोरोबथा खालामदोंमोननो बहा माथो गोजोनानो गैया बेबायदिसो आरो नङा होमबा बेनिखायनो बिथांमोना सब बिटिसिखौ बुङो आरो बिथांमोना दाबो बिटिआरखौ गनायनो हायाखै स' नोंथांमोना दानिया बुंदो जे दा थानाय प्रमद बर'नि सरकारनि समाव असान्ति जादो ना बै समाव असान्ति जादोंमोन हाग्रामा महिलानि समाव असान्तिमोन ना दानि समाव असान्तिमोन बिथांमोना जाय पलिटिकेल एटाक खालामदों बेयो दानि समाव मा रिलेभेन्स दं मा सैथोथि दङ बा मा इम्पर्टेन्स दङ आरो बेनिफ्राय मा बिसोरनि भट बेंकआ स्ट्रं जागोन नोंथांमोना बुंदो स' नोंथांमोना सानफ्रोम बेबायदि आपडेट लाबोबाय थादों आंनि आइडियासफोरखौ नोंथांमोना शेयार खालामबाय थादों आरो लोगोसे गुबुन गुबुन पार्टिनि दैदेनगिरिफोरनि पलिटिकेल एटाकखौबो नोंथांमोना बुंबाय थादों दिनै आं नोंथांमोनो बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि बे राजखान्थियारि गाग्लोबनायखौ नोंथांमोनो खिन्थादों बिथांमोना अरायबो बे मोननैसो सेन्टेन्सखौनो बुंबाय थादों जेबो मावाखै नङा होमबा बहाबा स्पिड ब्रेकार बानायनायनि बाथ्रा बुंदों दा थानाय सरकारा डिपार्टमेन्टखौ लांफिननाय बाथ्रा बुङो माने गासै पावारा खमिजोबलांबाय हाग्रामा महिलारिखौसो आसाम सरकारा गियोमोन प्रमद बर'खौ गिया स' गिनाय आरो गियि आं बेखौ नोंथांमोननो बुंगोन जे सोरबा दैदेनगिरिखौ सोरबा गिनाय आरो गियि बे जि सेन्टेन्स बै सेन्टेन्सनि जि लिरथाय बे बेसेबां नोंथांमोना खिन्थानो जे जोंखौसो गियोमोन बिखौ गिया बिदि होननाया बुंनो थाङोबा मा टाइपनि पलिटिक्स होनगोन बेखौ मा टाइपनि पलिटिक्स बेंग्रा पलिटिक्स ना बिराद सियान पलिटिक्स नङा होमबा स' गिनाय आरो गियि सोदोबा मा ओंथि दं दानि जुगाव आरो नोंथांमोना बेखौबो खिन्थागोन आसाम सरकारा जानो बबेबा बिटिआरनि सरकारखौ गिगोन नोंथांमोना खिन्था आसाम सरकारा जानो बबेबा बिटिआर बायदि एसेबां फिसा जायगानि दैदेनगिरि गिगोन जानो नेभार माब्लाबा गिया हिमन्त बिश्व शर्मा सारा जानो हाग्रामा महिलारि प्रमद बर'खौ गिगोन दिनैबो गिया सिगांबो गियामोन दाबो गिया इयुनावबो गिनाय नङा बिथांमोना गियो होनबा सोरखौ गिया नोंथांमोन खिन्थानि बिथांमोना गियो जोंनि बर' माहारिनि खौसेथिखौ जोंनि बर' माहारिनि खौसेथिखौ गियो जोंनि बर' माहारिनि माहारियारि आफादफोरनि बिग्रायखांनायखौसो गियो जोंनि माहारिनि माखासे रियेल एजेन्डा जायखौ लानानै जोंनि माहारियारि आफादफोरा खामानि मावना बेखौसो गियो बिथांमोना रावबो पलिटिकेल लिडारखौ गिया बिथांमोना स' एसेबां गिख' नङा बिथांमोना नङा होमबा बेनिखायनो बे गिनाय आरो गियि सोदोबा जेबो ओंथि गैया होननानै आं बुंगोन स' जियानो जाया माने पलिटिक्सनि समाव मा खालामो बायदिसिना वार्डफोरखौ घुमा फिराके बुङो माने माखासे जुमलेबाजि ना जुमलाबाजि होनना बुङो हिन्दीयाव बेखौ खालामो आरो बेनो जाबाय थादों स' खामानि मावनाय माविखौ बुंनाया जाबाय मोनसे पलिटिकेल एटाक स' मावदो मावाखै बेखौबो आं मिथिया बुङाबो नोंथांमोना मिथिगो नोंथांमोननि खामानि बियो स' जियानो जाया माने आंनि खामानिया जाबाय मा आंनि आइडियाखौ नोंथांमोननो शेयार खालामनाय स' बै सिडली बाइ इलेक्सननि जि बाथ्रा सोलिबाय थादों दा बै सिडली बाइ इलेक्सनाव लिडारफोरा जायफोर मोननैसो बाथ्रा बुंबाय थादों बे बाथ्राफोरा माने मोननैसोल' 14टा डिपार्टमेन्ट 45टा डिपार्टमेन्ट साख्रि होनो हाला पावारा गैलिया प्रमद बर'खौ गिलिया असान्ति
असान्तिसो जाबाय बांसिन सान्ति गैला बिटिआर सान्ति गैला बिटिसिआ सान्ति गैला असान्ति जाबाय जेबो डेभेलपमेन्ट गैला बिटिआर आगोल बिटिसि आगोल जिबायदिमोन बिनिफ्राय बहुत गाहायावसो थांबाय लामा सामा दलं जेबो बानायाखै बायदिसिना रोखोमनि आरो बेबायदि पलिटिकेल एटाकआथ' सिगांनिफ्रायनो सोलिबाय थादों लोगोफोर नोंथांमोना बुजिखायो आरोबाव हाग्रामा महिलारिनि मोनसे बाथ्रा नोंथांमोना खोनाबाय थादों एमपि इलेक्शनावबो जों देरहादोंमोन अफिसियेलि नो डाउट देरहादों इउपिपिएलआ बेफोर सेन्टेन्सआबो माने मोनसे पलिटिकेल एटाकआनो बा मोनसे मानसिफोरनि जि साइकोल'जि बेखौ बोनो नागिरनायानो बे मोनसे रोखोमनि स' जेन जाया माने पलिटिक्सआव गासैबो रोखोमनि एटाकआ सोलियो साइकोलजिकेल एटाक सोलियो माइन्ड गेम सोलियो ब्लेम गेम सोलियो फानि पलिटिक्स सोलियो भाइरेल पलिटिक्स सोलियो स' बेनो जाबाय थादों स' बहुत इन्टारेस्टिं पलिटिक्सआ आरो नोंथांमोना जाय पलिटिकेल लिडारफोरखौ सुथुर बायदि नांदों ना रावबो रावनिबो सुथुर नङा नोंथांमोना सानदों हाग्रामा महिलारि लिडार प्रमद बिथां सानैनि गेजेराव बिराद माबा मोनसे नायलायनो हायदों बेबायदि जेबो गैया लोगोफोर माब्लाबा नोंथांमोननि मेगन सिगाङावनो बै सानै नेताखौ जनानै आखाइ हमलायनायबो नुनो हागौ अब्लानिया बै समाव नोंथांनि जे माखासे साइकोल'जि ना जे बिजों नायलायनो हाया बे गासैबो माने उखुन्दै जानानै बिरलाङो अख्राङाव बेनिखायनो पलिटिक्सआ बहुत इन्टारेस्टिं लोगोफोर नोंथाङा जेब्ला भिडिअखौ नायगोन बे भिडिअखौ नायगोन बा गुबुन भिडिअफोरखौ नायगोन गुबुन चेनेलफोरनि भिडिअखौ नायनायाव नोंथांमोना थारैनो मोनसे प्रडाक्ट होननाय अपसन नुगोन खनायाव गाहायथिं माने नोंथांनि नायनायनिफ्राय नोंथांनि साइडनिफ्राय मा जागोन लेफ्ट साइड जागोन बै लेफ्ट साइडथिं नोंथाङा मोनसे प्रडाक्ट होनना लिरनाय मोनसे नुगोन बेहाय माखासे मुवा ओंखारनाय नोंथांमोना नुगोन बेवहाय नोंथांमोना जुदि क्लिक खालामबा नोंथाङा लुबैनाय बायदि माखासे प्रडाक्टखौ मोनगोन आरो डाइरेक्ट नोंथाङा फ्लिपकार्ट मिन्त्रा बैसिम सहैखागोन बे जेनुइन नोंथांमोना जुदि माबा मोनसे अनलाइन जुदि अर्डार खालामबा नोंथाङा बेवहाय थुनानै नोंथांनि गोसोबादि प्रडाक्टखौ नोंथाङा नागिरनो हागोन डाइरेक्ट नोंथाङा फ्लिपकार्ट बा मिन्त्रा बा गुबुन बेबायदि माने इखो मार्केटिं वेबसाइटसिम नोंथाङा सहैखागोन मार्केटिं एप्लिकेशनसिम सहैगोन स' नोंथांमोना बेवहाय माबा मोनसे जुदि अनलाइन बायनो गोसोबा नोंथांमोना बायनो हागोन आथिखालाव बेबायदि अपसनखौ होदों इउटिउबआ बिसोरजों मा खालामदों टाइ आप खालामदों बेनिखायनो नोंथाङा डाइरेक्ट फ्लिपकार्ट नागिरनानै थांनो गोनांथि गैया इउटिउब भिडिअ नायनायनि गेजेरजोंबो माबा मोनसे बायनोबा नोंथांमोना बेवहाय लेफ्ट साइडआव थुबानो जाबाय थुनानै नोंथांमोना नायबानो जाबाय मा बायनो गोसो स' नोंथांमोना बेखौ थुनो बावगारनाङा आरो बै प्रडाक्टखौ थांनानै जि बायनो गोसो नोंथांमोना बेखौ बायनांगोन ड्रेसनिफ्राय हमनानै जायखिजाया मुवाखौनो मोनो फ्लिपकार्टआव